गंसे देहा फाहामसालिनि खथाखौ नोंथांमोना थांना नुब्ला सोमोनांगोन। प्रमद बर'नि सुइजारलेण्डआव सरकारि देहा फाहामसालिया मैलाजों साग्लोबना दं। सरकारि देहा फाहामसालिनि खथायाव बेरामिजों लोगोसे मैलाजों साग्लोबना दं। बिटिआरनि सदर थावनि सरकारि देहा फाहामसालिया मैलाजों साग्लोबना दं। बिटिसिनि सावस्रि बिफाना सरकारि देहा फाहामसालिनि सायाव जेबो नोजोर लाया नामा? बिटिआरनि सदर थावनि गोजोननि नोगोर क'क्राझार RNB सिभिल हस्पिटाला मा थासारियाव जाना दं बेनि सायाव जेबो नोजोर गैया बिटिसिनि सावस्रि बिफाना। क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालाव नोंथांमोना देहा फाहामजानो थांब्ला सोमोनांगोन मैलाजों साग्लोबनानै थानाय खथाखौ। नैबे भिडिअ'आव नुनाय सरकारि देहा फाहामसालिनि खथायाव बेरामिजों लोगोसे मैलाजों साग्लोबनानै थानाय खथायाव बेरामिया फाहामथाय लानो गोनां जानायखौ आसाम सरकार आरो प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारनि सावस्रि बिफाना फोसाबनो RNB सिभिल हस्पिटालनि सायाव राहा लागोन ना लाया समासो फोरमायगोन।